So लोगोफोर happy Sworasotry puja गासैखौबो Sworasotry pujaनि थाखाय गाहाम हामलायनाय थाबाय। So दिनै Sworasotry pujaब्लाबो जोंनि न'आवहाय Sworasotry pujaखौ मानिनाय जायासै। जोंनि गामिनि क्लाबावनो मानिसिगोन बेखौहाय जों बेयावनो जेनेबा पुजा हैसिगोन आरोना, पुजाथ' नङा। बे बिश्वकर्मा फालिनायखौ नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला सरि बिश्वकर्मा नङा, माबा Sworasotry पुजा फालिनायखौ माबा नायनो इन्ट्रेस्ट दंब्ला नायबानो जाबाय। जों गामिनिखौ माबायदि जय होगोन, बाबा लेंहरगोन, बाबाया एसे एनै बुजायगोन, बेफोरखौबो एसे खोनासंफादो। स' नायदो। लोगोफोर आं नोंसिनो पुजा होनाय माने जयग होनायखौ देखायनो हायासै। पुजा होनाया दहाय फुङावनो जानानै थांखांबाय। पुजाथ' नङा, जयग होननानै खिथादोंमोन। जयगखौ आं नोंथांमोननो देखायनो हायासै। स' बिनि थाखायनो आं नोंथांमोनाव निमाहा बिग्रिनाय थाबाय। आं नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन, नाथाय मा खालामनो, आंनो माबाबायना, आंनो होफानांबाय, आंनो जयग होफानांबाय। स' बिनिखायनो जेनेबा आंनावथ' स्टेन्डबो गैया दा, आं गोदानसो नालाय, गोदानसो इउटुब बानायनो सोलोंहांनाय। स' बिनिखायनो आं जेबो इन्सट्रुमेन्ट लाया। ट्राइपड थानांगौमोन, दा ट्राइपडआ आंनाव फिसा गुसुंसो दं, बिसिमसल' जागोन, गुसुंसो। बिनिखायनो आं माने बेयावथ' फज'नो हाया जाहैबायना, बेखायनो आं नोंथांमोननो देखायनो हायासै। स' बिनि थाखायनो आखाइ खबजोबनानै नोंथांमोनाव आं सरि बिनाय थाबाय। होमब्लाबो आङो एसे एनै खेबदों आरोना, माबानिफ्राय मा होनो, जयग होखांनायनि उनावहाय जमा जिरायनायाव बेखौनो नोंथांमोननो देखायगोन आं। ओमफ्राय फटकबो खेबदों, फटक मोननैबो नोंथांमोना नुनो हागोन, फटकफोरखौ माबायदि खेबदों आङो। स' नायदो। स' दिनैनि बे भिडिअ'आ बेयावनो जोबगोन। बारा गोबाव खालामला, नोंथांमोना मिन्थिगौ, नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो बाखागोन, मानोना आंनाव बुंनायनि एक्सपिरियेन्स फैथ'वाखै। जास्ट सप्ता मोननै ना मोनथामल' जादों खोमादां आङो इउटुबखौ स्टार्ट खालामनाया। स' बिनिखायनो आंनाव बुंनायनि टेकनिक, मेगन आइ प्रटेक्सन नायनाय, जेनेबा नायनाय मेगननि बे टेकनिकआ मिलायाखै। स' बिनिखायनो नोंथांमोना बरिं मोननो जानो हागौ आंनि भिडिअ'खौ नायनो। आरो जुदि आंनि भिडिअ'खौ बरिं मोनाब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम। आंनि भिडिअ'खौ बे शेयार खालामनो लुगैदोंबा शेयार खालाम। आरो गोनांसिन बाथ्राया जाबाय, नोंथांमोना आंखौ बे आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्लाथ' नङा, जायखिजाया नायनानै आंनि भिडिअ'खौ नायनानै थाङोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय, जाहाथे आङो आग बारायनो हागोन बे भिडिअ'नि प्लेटफर्माव। स' आसा फारियो नोंथांमोना आंनि बे भिडिअ'खौ नायखांनायनि उनावहाय साबस्क्राइब खालामगोन होननानै। स' गोजोन्थों।